दिनै बुधबार साननि बेलासि समाव बारहुंखाजों जानाय जाथाय रायजोफोरा मोजाङै फारसेनिफ्राय नायलांगोन जेन बारहुंखाया मा खहा खालामलांदों गासैखौबो जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायबाय। थिं बिरबोनांगौलै हाद्रि बिरफुंजोब्बाय। हाद्रि दाबुंसो नै ओरैनो नांहांदों फैहांदों मेगनाव हाद्रि हाबलायबाय। नायदो बोथोरा औवाया नै औवाया गुसिगोन रायजोफोर औवाया गुसिगोन अर सावनायनि औवाया गुहां गुहां जादों। नायदो बोथोरा नै बुखासिगोन औवाया। बोरायना औवायानो थांसिगोन थांबाय औवाया थांबाय। जाबायलै गैला औवाया गैला औवाया नायदो रायजोफोर औवा बुरखायानो गुलायबाय गैला नै औवा बुरखा गिदिरानो मा जोंसिगोन इयो फोथांबाबो एबार बारजों नैलाय जोंखोबाय दा बिथांनिया बारियाव जादों बेलेगाव गैया। नायदो नै रायजोफोर लामा मानि औवा बायसिजोब्बाय सेस ओरैनो नबर गैयामोन माने सुंगासिनो दं मिन्थिया बारहुंखाजों मोजांथारमोन बिबाराबो नायदो रायजोफोरनि जिं सायाव उखुम मुदायावनो गया बायस'नानै गोलैदों न'आव नै गयानो एसेबाय बोरमा दङ आरो नै लामायाव बायसिनाफ्रा बायनानै होथेदों।